खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ पाब ग्रिन्सआव खुंजानाय लिड अर्गेनिक फार्मार ट्रेनिं हाबाफारि। बड'फा लाइभलिहुड मिशननि सिङाव पाब ग्रिन्स अर्गेनिक फार्मआव मोनसे लिड अर्गेनिक फार्मार ट्रेनिं हाबाफारि खुंनाय जादों। बे हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव जिबारि आबादखौ जौगाहोनो मोनसे गिदिर नाजानायनि बाहागो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि दैदेननायाव गं 450 जिबारि आबाद फोरोंथाय मिरुफोर गायसनखाबाय। बेनि बिथांखिया बिटिआरखौ सा-सानजा भारतनि जिबारि मिरु बानायनाय। बेबादि हाबाफारिफोरजों बे ओनसोला गोजोर आबादनि फारसे दावगालांगासिनो दं, जाय आबादारिफोरखौ आबहावा लोगोआरि आरो मुलाम्फा गोनां आबाद मावनाय आदबफोरखौ नाजावनायाव मदद होगासिनो दं। नैथि खौराङाव दङ बारग' रौनिया जवाना इन्टारसिटि ट्रेनआव 22 पिस्तल बारुदनि 100 राउन्डजों लोगोसे हमजादों। मोनसे गिदिर रैखाथि बस्तायाव रेलवे पुलिसआ बकाजाननि सनमुख इन्टारसिटि एक्सप्रेसआव सासे बारग' रौनिया जवानखौ हमदोंमोन, जाय बिथांनि आवथानिफ्राय 100 राउन्ड 22 पिस्तल गुलि बारुद जब्द खालामदोंमोन। दायनिगिरि नावअली कन्याकआ डिमापुरनिफ्राय लेड' तिनिसुकियासिम ट्रेनजों दावबायगासिनो दंमोन जेब्ला बिबानगिरिफोरा बिथांखौ होबथादोंमोन। रैखाथि मावख'गिरिफोरा गुलि बारुदनि गुदि आरो थांखिजानाय थावनिखौ नायबिजिरगासिनो दं। बे हमजानाया ओनसोलाव आयेन बेरेखा हाथियार थांलाय फैलायनि सायाव जिंगा सिखांदों। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिस कनस्टेबल आनजाद। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि हियारिंआव जिंगा सिखांदों। आसाम पुलिस कनस्टेबल आनजादनि थिसननाय बिखान्थियाव नेमखान्थि गैयैनि गोब्राब अजद नुजाथिदों। 6 एप्रिल रबिबाराव जानो गोनां लिरनाय आनजादनि साननै सिगां सुक्रुबाराव गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बेफोर नेमखान्थिफोरनि सायाव मोनसे हियारिं खुंनाय जादोंमोन। गाहाय दान्थे-बिदान्थेफोरनि गेजेराव मोनसेया बेनो दि काट अफ मार्क्सखौ देहायारि आनजादनि फिथाइ फोसावनायनि उनावसो फोसावनाय जादोंमोन। गिबियाव रायजो सोरखारा फोसावदोंमोन दि मोनफ्रोमबो खालि जायगानि बेरेखायै लिरनाय आनजादनि थाखाय 5 बिनायसाफोरखौ नुजाथिनो गनायथि होनाय जागोन। बबेखानि सायख'नाय बिखान्थिया दा लिरनाय आनजादनि थाखाय मोनफ्रोमबो मासियाव 2ल' बिनायसाफोरखौ गनायथि होयो। गुबै समफारि बायदियै लिरनाय आनजादा रबिबाराव जागोन। बबेखानि बेनि आखु थासेयावबो जोबथा थिसननाय बिथांखिया गोजौ बिजिरसालिनि रायनि सायाव सोनारगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ एसिएस अफिसारखौ गिबि मन्थ्रि भिजिलेन्स स्केनारनि सिङाव हमदों। भिजिलेन्स नायबिजिरनायाव 2 एसिएस मावख'गिरिखौ हमदों। गुवाहाटीआव गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स सेलनि नागिरनाय अपारेसननि उनाव आसाम सिभिल सार्भिसनि 2 मावख'गिरिफोरखौ हमनाय जादों। मावख'गिरिफोरा बृहस्पतिबारनि मोनायाव हाउस नं 20 ज्योतिप्रसाद आगरवाला लेन, भेटापारायाव नायग्रोमदोंमोन। हमजानाय मावख'गिरिफोर मासुम इउसुफ आहमेद आरो तनवीर इउसुफ आहमेदआ बिदा-फंबाय। सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा नोगोद 1 लाख रां आरो गोनांथार फोरमानलाइफोर जब्द खालामदोंमोन। बेफोरनि बेरेखायै 8/2025 आरो 9/2025 नम्बरनि गिबि मन्थ्रि भिजिलेन्स सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। मासुम इउसुफ आहमेद, जाय सिगाङाव बजालिनि खाजोना सार्कल अफिसारमोन, बिथांखौ 25 फेब्रुआरियाव होखारथ'नाय जादोंमोन। तनवीर इउसुफ आहमेदआ आथिखालाव दलगावआव खामानि मावगासिनो दं। नायबिजिरनाया मिथिजानाय आयेननि फुंखाफोरनि बायजोआव बिसोरनि सम्पथिनि अजद होजानाय सायाव नोजोर होयो। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव 6 लाख रां लानानै खारखुमादों सिखावआ। फेन्सि बाजारनि जेल र'डआव थानाय इउनियन बेंकनि एटिएमआव मोनसे सोमोनांथाव दाखाथि जादोंमोन। 6 लाख रां जमा खालामनो नाजानाय सासे सुबुंखौ सासे सिनायमोनै गाग्लोबग्राया बानलु पाउडारजों गाग्लोबदोंमोन, जाय उनाव नोगोद रां लानानै खारखोमालांदों। पुलिसआ गोख्रै फैयो आरो नायबिजिरनायखौ जागायबाय। बेयो थांनाय दानाव आजारा पुलिस थानानि सिङाव थानाय धारापुरनि हावरापारायाव आरोबाव मोनसे गिथावना जाथायनि उनाव जादों। मोनसे हानजाया मुकुल कलितानि न'आव हर गेजेराव सिखाव खावनो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन। बे हानजाया गिबियाव फुंनि 3:30 रिंगासोआव बिथांनि गलानिफ्राय 10,000 रां, एटिएम कार्ड, आधार कार्ड आरो गारिनि लेखा बिलाइफोर लुथिदोंमोन।
बेनि उनाव बिसोरो गंसे खिरखिखौ बुफायदोंमोन, सनानि गहेनाफोरखौ खावदोंमोन आरो न'आव हाबनो नाजादोंमोन। मोन्नैबो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौरांआव दङ पन्चायत बिसायख'थिनि थाखाय आसाम ओइचएस सेथि बोसोरनि आनजादखौ केन्सेल खालामदों। आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्ड खोन्दो 2आ फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिनि थाखाय आद्रा थानाय ओइचएस सेथि बोसोरनि आनजाद 2025 खौ बोखारबाय। बे थिरांथाया 4 एप्रिल 2025 मायथाइयाव बर्डनि मोनसे जथुमाव फोरोंगिरिफोरनि बिसायख'थिनि बिबानफोराव नांथाबनायनि बिदिन्थि होनानै लानाय जादोंमोन। बिसायख'थि बिखान्थिया 20 मे 2025 मायथाइसिम गोसारनायजों फोरोंगिरिफोरा थियारि, बिसायख'थि आरो भट साननायाव मुखुब थागोन। बर्डआ बिसायख'थिनि सिगां एबा उनाव थाबथानाय आनजादफोरखौ खुंफुंनाया जाथावना नङामोन। साननायफोरखौ फोजोबनो थाखाय जाय फरायसाफोरा मार्च 2025 मायथाइनि आनजादनि थाखाय नुजाथिदोंमोन, बिसोर 2026 मायथाइयाव ओइचएस जोबथा आनजादनि थाखाय आरजाथाव जागोन। दिनै थाखोआ मोनसे फरायसालि बिथायारि बिजिरनाय जाना दं, जाय फसंथानफोरखौ सिङारि महरै फरायसाफोरखौ बिजिरनो गनायथि होयो। बबेखानि सोलोंथायारि थियारिनि सायाव गोहोम गोग्लैनाय आरो बिजिरनायाव गोजोनथिनि बागै जिंगासिनाया थाबाय थायो। 7थि खौरांआव दङ काजलगावआव पुलिसआ 650 लिटार आयेन बेरेखा थाव जब्द खालामदों। आसाम पुलिसआ आयेन बेरेखा थावनि फालांगि नेटवार्कनि सायाव गावसोरनि गोख्रों सिग्रोमनायखौ गोख्रोंसिन खालामदों। आयेन बेरेखा फालांगिनि बेरेखायै गावसोरनि गोख्रोङै अपारेशनखौ सोलिहोबाय थादों। काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बेंटल गेटआव मोनसे सरासनस्रा नाका चेकिंनि समाव बिबानगिरिफोरा गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय गंसे लाक्जारि गारिखौ हमनो हायो। गं 13 प्लास्टिक ड्रामाव दोनखोमानाय गासै 650 लिटार आयेन बेरेखा थावखौ रेबथुमनाय नम्बर AS01BH0777 गोनां महिन्द्र जाइल'निफ्राय जब्द खालामनाय जादोंमोन। गारिया बेरेखा थावखौ भुटान सीमा खाथिनि दादगिरिनिफ्राय बङाइगाव फारसे लांगासिनो दंमोन जेब्ला पुलिसआ बेखौ होबथायो। गारिनि सालायगिरि आजिबुर रेहमानखौ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय हमनानै लानाय जादों। 8थि खौरांआव दङ आसाम केबिनेटआ बेसेन नाङि मुलि बिथांखिनि थाखाय 190 कौटि रां गनायथि होदों। आसाम केबिनेटआ बेसेन नाङै मुलि सिबिथायनि थाखाय रायजो सोरखारनि बाजेट बिथांखिनि थाखाय 190 कौटि रां गनायथि होदों। बेयो सोरखारि देहा फाहामसालिफोर आरो सावस्रि मिरुफोराव बेसेन नाङै मुलिफोर जगायगोन, जायजों सुबुंफोरनि थाखाय सावस्रि जोथोननि खरसाखौ बाङाइ खालामगोन। बे थिरांथाया 4 एप्रिल खालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जानाय केबिनेट जथुमनि समाव लानाय जादोंमोन। बे बिथांखिनि थांखिया नोगोरारिफोरखौ गुबैयै गामियारि ओनसोलफोराव हेफाजाब होनाय। सावस्रि मन्थ्रि अशक सिंघालआ बुंदोंमोन दि सोरखारि देहा फाहामसालिफोराव मुलिफोरखौ गोरलैयै मोननो थाखाय मोनसे हेल्पलाइन जगायनाय जादों। जुदि थिखानाय मुलिफोरा गैयाब्ला बेरामिफोरा 9864-51430 आव कल खालामनो हागोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।